हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै आं B.ED एन्ट्रेन्स एग्जामाव फैनो गोनां मोननैसो कुइसनफोरखौ लानानै सावरायगोन। बेवहाय गासैबो होनाय कुइसना दि फैथारगोन बे नङा, नाथाय माबायदि फैनो गोनां, माबायदि फैयो बेफोरखौ लानानै सावरायगोन। बेनिखायनो नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो अननानै लाइक खालामदो। थौ बिदिब्ला जागायदिनि। कुइसन नाम्बार 1 आव दं फर हाउ लं डिड कुरुक्षेत्र वार कन्टिन्यू? कुरुक्षेत्र दावहाया बेसेबां सम सोलिदोंमोन? अपसन ए आव होनाय दं 20 days, B 30 days, C 18 days, D 26 days। बेनि थार फिननाया जाहैबाय C 18 days। 18 days सोलिदोंमोन कुरुक्षेत्र दावहाया, बेखौ गोसोआव लाखि। बेनिखायनो थार फिननाया अपसन C 18 days। कुइसन नाम्बार 2 आव होनाय दं Where is हावा महल located? हावा महला बबेयाव दङ? अपसन ए जयपुर, अपसन बी लखनऊ, अपसन सी गवा, अपसन डी जैसालमार। बेनि थार फिननाया जाहैबाय अपसन ए जयपुर। जयपुराव हावा महला दङ। दानिया कुइसन नाम्बार 3 Do or die movement is otherwise known as? मावगोन नङाब्ला थैगोन दावहाखौ गुबुन मा मोनसे मुंजों मिथिनाय जायो? अपसन ए सिभिल डिसअबिडियेंट मुभमेन्ट, अपसन बी नन कॉपरेशन मुभमेन्ट, अपसन सी क्वाइट इंडिया मुभमेन्ट, अपसन डी खिलाफत मुभमेन्ट। मावगोन नङाबा थैगोन मुभमेन्ट दावहाखौ क्वाइट इन्डिया मुभमेन्ट, भारत नागार सोमावसारनाय होननानै जों मिथिनाय जायो। बेनिखायनो थार फिननाया जाहैगोन अपसन सी क्वाइट इन्डिया मुभमेन्ट। नेक्स्ट कुइसन फर्स्ट सिजन ऑफ इंडियन नेशनल कांग्रेस वाज हेल्ड इन? अपसन ए बम्बे, अपसन बी पुणे, अपसन सी लखनऊ, अपसन डी दिल्ली। भारतनि गिबि नेशनेल कंग्रेसखौ बबेयाव खुंनाय जादोंमोन? जों मिथिखागौ थार फिननाया जाहैबाय अपसन ए बम्बे। नेक्स्ट कुइसनाव दङ The first real emperor of India was? भारतनि गिबि सम्राटआ सोरमोन? अपसन ए अलेक्जेंडर, अपसन बी अशोका, अपसन सी समुद्रगुप्त, अपसन डी अकबर। बेनि थार फिननाया जाहैबाय अपसन बी अशोका। अशोकाया भारतनि गिबि रियेल सम्राटमोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक खालामदो। फैदो दानिया नेक्स्ट कुइसनाव Who was the first female president of the Indian National Congress? इन्डियान नेशनेल कंग्रेसनि आइजो आफादगिरिया सोरमोन? अपसन ए सुचेता कृपालिनी, अपसन बी एनी बेसान्त, अपसन सी विजय लक्ष्मी पंडित, अपसन डी इंदिरा गांधी। थार फिननायानो जाहैबाय अपसन बी एनी बेसान्त। नेक्स्ट कुइसनाव फैदो दानिया, बे जाबाय हिस्ट्रिनि Which of the following beds is the oldest? बबे बेदआ बयनिख्रुइबो गोजामसिन होननानै बुंदों बेवहाय। अपसन ए आव दं साम बेड, अपसन बी यजुर बेड, अपसन डी अर्थ बेड, अपसन डी रिग बेड। नोंथांमोना बयबो मिथिखागौ बयनिख्रुइबो गोजामसिन बेदआ मा? अपसन डी रिग बेड। रिग बेदआ बयनिख्रुइबो गोजामसिन बेड। कुइसन नाम्बार 8 Who is known as the father of modern India? फादर अफ मडार्न इन्डिया होननानै सोरखौ मिथिनाय जायो? अपसन ए राम मोहन रय, अपसन बी जवाहरलाल नेहरू, अपसन सी M.K. गांधी, अपसन डी W.C. बेनार्जी। The right answer is the option A राम मोहन रय। Question number 9 The first general election in India was held in the year? गिबि जेनेरेल इलेक्शना भारतआव माब्ला खुंजादोंमोन? अपसन ए
1951 option B, 1952 option C, 1956 option D, 1948 थार फिननाया जाहैबाय option B, 1952 दानिया फैदो बयनिबो लास्ट question number 10 UN Day is observed on UN खौ माब्ला फालिनाय जायो होनना बुंदों बेवहाय option A आव दं 10 December, option B 24 October, option C 15 September, option D 10 July थार फिननाया मा जागोन option B 24 October दिनैनि थाखाय बेखिनियानोसै उनाव लोगो मोनफिनलायगोन अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदों कमेन्ट खालामदों आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालामदों थेंक इउ फर वाचिं गोजोन्थों।